जों दासो मोनफैबाय। ओमफ्राय दा जोङो थांनोसै बिनिफ्राय बेयाव केसारि जालांसै। फुङाव जेबो जायाखैथ' ओंखायनो बेखौ एसे जालांनानै थांसै 20 थाखानो प्लेटसेयाव। ओमफ्राय बेखौ जानानै थांसै आरोना। ओमफ्राय नै गारिफोरा बासआ जेथिंबो बासआनो बास माने ओरैबायदि मानसि फैदोंना मानिनांगोन आरो। बेनिफ्राय जोङो दा नै बे दुब्लिखौ बारस'लांनांगोन आरो बेथिं थांनांगोन। बैनि मानसिफोर थांगासिनो स' जों दा फैबाय दुब्लिखौ बारबोबाय आरोना। दुब्लिखौ बारनानै दा नै लामा फैगासिनो। स' ओमफ्राय नै जों गेटखौबो मोनफैबाय जे गेट। दा जों बिथिं हाबलांसै। ओरैबायदि मानसि जादों ना। जेथिंबो मानसियानो मानसि आरोना। आथिं होनो जायगायानो गैलाया ओरैबायदि मानसि जादों। ओमफ्राय नै गेटआ बियो गेट। बेनिफ्राय आरो जों ससे थांबावनांगोन अब्लासो जोङो सेलेब्रेसन जायगाखौ मोनहैगोन आरोना, स्टेजखौ। दा बेनिफ्राय बैहाय चेकिं खालामबावगोन आरोना। सोरबा जुदि सादा बिरि थांखु बायदिसिना बिदि निसा बुस्थु लांदोंब्ला माने बेखौ चेक खालामनानै लाखियो आरोना। बेनिफ्राय मानसिफोरा भिर जाबाय चेकिं खालामगासिनो। ओमफ्राय जोंनिफ्राय गेटजोंबो फैगासिनो। बेनिफ्राय नै बेफोरबायदि लाइन जाबाय आरोना। लाइन जानानै हौवाफोरा एक्सट्रा आरो हिन्जावफोरा एक्सट्रा लाइन जाबाय। हिन्जावफोरखौबो चेकिं खालामगोन आरो हौवाफोरखौबो चेकिं खालामगोन। हिन्जावफोरनि लेडि कनस्टेबोल थाखाय चेकिं खालामग्रा आरो हौवाफोरनि थाखाबाय आरोना। बेनिफ्राय बिदिनो खालामगासिनो आरो जोबोर भिरथार मानसिफोरा। सोरबा सादा बिरि थांखु लाबोनायफोरा जायगायावनो गारना गालांखादों। बेनिफ्राय जोङो नै हाबबोबाय चेकिं खालामखांनानै हाबबोबाय आरो जों ससे थांबावनांगोन आरो बैथिंजाय। अब्लासो जों जायगासिम मोनहैगोन आरोना। दा थांगासिनो स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअ'खौ। थांगासिनो लोगोफोर नै जेथिंबो मानसि बैथिंनो आरोना स्टेजआ। बेथिंनो बै माइक जोबोर बुरजा माइक आलायना दोनदों बेहाय। ओमफ्राय आरो बेयाव मानसिफोरा जोबोर बुरजा जागोन ना, बेनिखायनो बेयाव डिसप्ले होखादो। माने बेखौ प्रजेक्टरबो होनजागोन, भिडिअ डिसप्ले बा प्रजेक्टर। जाहाथे गोजाननिफ्राय नुयिफोरा बेयाव नायनो हागोन आरोना। स' जों मोनफैबायानो जायगासिम। मानसिफोरा बुंनानै दंखायोआनो आरो फैबावदोंसो माखासे मानि। टाइमा फुंनि 10थासो जागोन नामा, 10था। ओमफ्राय नै जों हाबबाय, गेजेर हाबलांगासिनो आरोना। बै सिगाङालासे थांनो नागिरदों नाथाय सिगाङाव जायगायानो गैला। थेवबो थांगासिनो आरोना जोङो मोनगोन खोमा साननानै। मोनब्लाथ' मोजाङानो। लोगोफोर नायदो मानसिफोरखौ बेसेबां बुरजा। एकदम जेथिंबो मानसियानो मानसि आरोना। स' नोंथांमोना आं एसे गोजौआव लांनानै देखायनोसै। लोगोफोर जेथिंबो मानसि आरोना, बुंस'हायि हाजार मानसि। लोगोफोर नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो। भिडिअखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आं जेब्ला भिडिअ हगारो अब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसन थाङो आरो नोंथाङा आंनि भिडिअफोरखौ नायनो हायो। मानसि भिर जानायनि थाखाय जोङो सिगाङाव थांनो हायासै। माने जों सिगाङाव फिलाप जाखाबायमोन आरोना, ओंखायनो जोङो बेयावनो थानांबाय। आरो गोजानबो जाबाय, जेबो नुहुरला डिसप्लेयावनो बा प्रजेक्टराव नायनांगौ जाबाय आरोना गोजाननि थाखायनो। जेथिंबो मानसियानो मानसि आरोना।
দায়িত্ব আছে। এই কারণে শান্তি অস্ত্রমুক্ত সমাজ গঠন করার লগে লগে ডেভেলপমেন্ট বা উন্নতির কারণে কাজ করার লগে লগে উদ্দেশ্য থাকার ভাব আমার সমাজ नै लोगोफोर ओमफ्राय बेवहाय पेकिं लान्च रानदों दै माने जानाय लान्च आरोना सानजौफुनि जानाय पेकिं मिथाइ पेकिं खालामनानै हरफायो ओमफ्राय इयावबो ओरैबायदि मानसि नाय जेथिंबो मानसियानो मानसि आरोना गानो जायगायानो गैलिया ओरैबायदि मानसि जादोंना मानसिफोरा जोबोद पेकिं लान्चखौ लानानै जाफैदों आरोना